खुलुमबाय गिबियाव बयनिसिमबो अननाय सिबिनाय बावहरबाय दिनै ससियेल मिडियायाव फैनो गोनां जाबाय गोबां हमथादोंमोन गोसोखौ फैया नाथाय फैनो गोनां जाबाय दा फैनायनि मेन जाहोना जाबाय जोंहा दा सोलिबाय थानाय दुंहाव थासारि 6 जन'गस्टिनि एसटि होनायखौ लानानै जे दुंहाव थासारि बिनिनो मैयानि आसाम एसेम्ब्लिनि जे ग्रुप अफ मिनिस्टारनि रिपर्ट बेखौ नायनानै आङो मोननैसो बाथ्रा नोंथांमोननो शेयार खालामनो सानदों दा ग्रुप अफ मिनिस्टारा मैया रिपर्टखौ साबमिट खालामबाय दा बेखौ गभर्नमेन्ट अफ इन्डियानो दैथायहरनाय जागोन दा बेयाव 6.6 आव क्ल'जआव मोनसे बाथ्रा लिरनाय दङ मरान मटक आरो कच राजबंसि बिथांमोनखौ गवालपारायाव एसटि प्लेन बे एसटिपि होनाय जासिगोन आरो लोगोसेनो आनडिभाइडेड गवालपारायाव कच राजबंसिखौ एसटिपि होनाय जागोन डेट मिन्स क'क्राझार आरो चिरां जिल्लायावबो कच राजबंसिखौ एसटिपि होनाय जागोन दा बियो मानि थाखाय जादों बेयाव अलरेडि मेनसन खालामखादों बेयाव क्लियारलि मेनसन खालामदों कच राजबंसि अफ the undivided Golpara district provided an NOC is issued by BTC in respect of the BTC parts of the undivided Golpara district. बेयाव क्लियारलि मेनसन खालामखानाय जादों दि BTC गभर्नमेन्टनि NOC जों अनडिवाइडेड गवालपारायाव राजबंसिफोरनो एसटि प्लेन होनाय जासिगोन होननानै प्लेन होनाय जाथों होननानै बेयाव माने क्लियारलि मेनसन खालामदों माने दा बे मानि थाखाय जाखो जोंनि BTC गभर्नमेन्टनि भुलनि थाखाय जाय बिथांमोना सरकार सालायदों हाग्रामा महिलारि बिथांमोननि भुलनि थाखाय दिनै जोंनि क'क्राझार आरो चिराङावबो बिथांमोना एसटि प्लेन बेखौ दिनै मोननो थांगासिनो दङ जोङो इलेक्शननि सिगां नुदोंमोन केम्पेनाव बा बिपिएफनि मेनिफेस्ट'आव जों नुदोंमोन जे कच राजबंसि आरो आदिबासियाव एसटि होनायाव बिटिसि गभर्नमेन्टआ खामानि मावगोन बा जेबो अबजेक्सन गैया बे बाथ्राखौ क्लियारलि लिरदों आरो जुदि गोदानै एनअसि नांबावगौ जायोब्ला एनअसि हरगोन बे बाथ्राखौ क्लियारलि लिरनाय दङ आरो बिथांमोना केम्पेना बुंदोंमोन दे एसटि लागे ना माथि पाट्टा लागे ना एमब्रा जासिनानै माने पाब्लिकनो जासिनानै बेबायदि माने केम्पेन खालामदोंमोन जायनि थाखाय बिथांमोना दिनै सोरखाराव फैदों दा सोरखार जाखांनाय लोगो लोगोनो नेक्स्ट डेनिफ्रायनो माने आन्दलना सोलिदों सोरनि एसटि नांगौनि आन्दलना जोरदार जंगि आन्दलन सोलिदों दा जुदि मेनिफेस्ट'आव बेबायदि लिरामोनब्ला हयथ' बेबायदि जानाय नङामोन इलेक्शन केम्पेनाव जुदि बेबायदि बुंनाय नङाबा हयथ' बेबायदि आन्दलनबो खालामनो एसेबां साहस मोननाय नङामोन दिनै जों जोंनि आथिङाव जोंनि रुवाजों जों दानना लानाय बायदि दा बिनि दायनिगिरिया सोरखौ जों दायनिगिरि होनो बेयाव अलरेडि मेनसन खालामखाबाय जे बिटिसि गभर्नमेन्टनि एनअसिनि थाखायनो दिनै आनडिवाइडेड गवालपारायाव एसटि प्लेन होनो थांगोन राजबंसिखौ दा मोनसे क्ल'ज सेकेन्ड नाम्बार क्ल'ज 6.5 जाबाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि रिजार्भेसननि बागै बेयाव बाथ्रा लिरनाय दङ दा सेन्ट्रेल गभर्नमेन्टआव एसटिपि एसटि हिल्स एसटि भेलि होननाय बिदि जेबो गैया जुदि जों सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि इनस्टिटिउटआव बा सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि साख्रिफोर जुदि जोङो एग्जाम लिरोब्ला जोंनि फरायसाफोरा बांसिनानो दिनै मा जायो एसटि रिजार्भेसनावसो दिनै पास जायो बा एसटि रिजार्भेसननि थाखायसो जोंनि गथ'फोरा दिनै जिएनइआव एडमिसन मोनो दिल्ली इउनिभारसिटियाव एडमिसन मोनो आइआइटिआव एडमिसन मोनो एनआइटिआव एडमिसन मोनो दा बेयो मानि थाखाय एसटि रिजार्भेसननि थाखाय इउपिएससिआव पास जायोबा मानि थाखाय जायो एसटि रिजार्भेसननि थाखाय एसएससिआव पास जायोबा एसटि रिजार्भेसनावसो बांसिन जोंनि गथ'फ्रा पास जायो दिनै बेबायदि जुदि 1,80,00,000 जुदि 6 जन'गस्टिखौ जुदि एसटि जाबदेरनानै होयोब्ला सेन्ट्रेल लेभेलनि जे खथाफोराव जोंहा मा जागोन जोंनि गथ'फ्रा कम्पिट खालामनो हागोन ना जोंनि गथ'फ्राथ' भुगिनांगोन गोबां भुगिनांगोन दा बेखौ नुनानै जोंनि फरायसुला बिथांमोना दिनै एग्जामखौ दोनथ'नानैब्लाबो दिनै मा खालामनो दों आन्दलन खालामनो गोनां जादों मानि थाखाय सोरनि थाखाय सोरनि भुलनि थाखाय नोंथांमोननि भुलनि थाखाय जादों बे बा हाग्रामा महिलारि बिथांमोननि भुलनि थाखाय जादों दिनै गथ'फोरा गिखांदों फरायसुलाफोरा मोनथिदों दिनै
एडमिशन मोननो थाखाय मोनसे जायगायाव एडमिशन मोननो थाखाय बेसेबां भुगिनांगौ जायो जुदि सेन्ट्रेल लेभेलनि यानो जा स्टेट लेभेलनि बबेबा फिसा इनस्टिट्यूटआव मोननो थाखाय बिराद भुगिनांगौ जायो माने दा बेफोरखौ गथ'फोरा मिथिखायो फरायसाफोरा मिथियो दिनै फरायसुला फरायसुलि बिथांमोना मिथियो बड'लेण्ड बायदि इउनिभारसिटियाव एडमिशन थाखाय बिराद खस्थ' गुवाहाटी बायदि इउनिभारसिटियाव एडमिशन मोनोब्लाबो दिनै एसटि रिजार्भेसनावसो मोनो बा नायदो जोंनि फरायसाफोरा मा जानो थांगासिनो दङ दिनै बेखौ गिखांनाय फैदों दा दिनै जोंनि मानसिफ्रा सानो जे बेथ' मोनसे रेकमेन्डेशनसो बे सेन्ट्रेल बेखौ स्टेटआ होनो हाया बिटिसिआ होनो हाया येस नंगौ बिटिसिआ होनो हाया स्टेटआ होनो हाया बेखौ सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ होगोन दा बेयाव 6.8 आव क्लियारलि मेनसन खालामखानाय दङ बेयो आरजिआइ निफ्राय आरो नेशनेल कमिसन फर शेड्यूल ट्राइबनिफ्राय अलरेडि माने बे एप्रुभेल मोनखानाय माने बेयाव रोखा लिरदों इट अल्सो एक्न'लेज दैट देयर इनक्लुजन हैज already been recommended by the RGI and National Commission for Scheduled Tribe and approved by the Union Cabinet. Already mention खालामनाय दङ already माने बे जाखाजोबनाय दिनै बे रायजो सभानि बिलाव दङ दिनै बे रायजो सभानि टेबोलाव दङ दिनै आपार हाउसनि टेबोलाव दङ दा जोंनि मानसिफोरा सानदों गोबां प्रसेस दंबावो होननानै आरो मानसिफोरा बुंसोलायदों क्राइटेरिया मिलाया होननानै आरे भाई इन्डियान कन्स्टिट्यूशना एमेन्डमेन्ट खालामबानो जायो क्राइटेरिया मिलायनायजों खोथायानो गैया नोङो अलरेडि नेशनेल कमिसन फर शेड्यूल ट्राइबनिफ्राय पास जाबाय आरजिआइनिफ्राय पास जाबाय इउनियन केबिनेटआव पास जाबाय गाबोन बेखौ बिलखौ लाबोनानै बिलाबो अलरेडि फैबाय गाबोन जुदि उत्थापन खालामनानै मेजरिटिया जि बुङो बेनो जागोन दा जोंनि मानसि बिराद इजि लादों माने जानाय नङा होननानै आरो बेयाव आंनि बुजिनायाव बेबायदि दा बिनि दायनिगिरिया सोर थारैनोथ' बे बिटिसि गभर्नमेन्ट बिनि थाखायनोथ' मैयायो बिटिसि सेक्रेटारिया आक्रमन खालामजादों दिनै फरायसाफोरखौ बिराद आन्दलन खालामनायखौ बादा होनो ओंखारग्रा बिराद मानसिफोर दङ बाजाग्रा बिराद मानसिफोर दङ हेंथा होनो बिराद नाजादों नोंथांमोना सानदों नामा बे नोंथांमोननि गथ'फोरनियाव बे इमप्लिमेन्ट जानाय नङा होननानै आरो बियो सोरबा इउपिपिएल सोरबा बिपिएफ बिदों जेबो खोथा गैया बियो जाय जिबायदि गोरोन्थि जों मावदों जिबायदि गोरोन्थि नोंथांमोना मावबाय दिनै सरकारा मावबाय बिनि थाखाय जोंनि जेनेरेशना बिराद भुगिनांगोन बेखौ जों बेक गियार खालामनानै रिभार्स खालामफिनना जों गैया खालामफिननो हाया जि इन्डियान कन्स्टिट्यूशनाव जि बिल पास जाबाय बे जाबाय जों बेखौ रावबो गैयै खालामफिननो हाया दा बेखौ लानानै जोंहा बिराद गिनांगौ दङ आरो बेनि थाखाय बयबो दिनै भइस रेज खालामनांगोन बयबो बाथ्रा बुंनांगोन सिरि थानानै जानाय नङा जोंनि इन्टेलेक्चुयेलफोरा सकल इन्टेलेक्चुयेलफोरा बिराद खोथा बुङो नाथाय दिनै हारिनि अलखदाव रावबो खोथा बुंग्रा गैया सिरि आरे भाई हाग्रामाया देरसिन ना हारिया देरसिन दिनै हारिनि अलखदाव नों जुदि फंसेबो बाथ्रा बुङाब्ला नोंथांमोननि जेनेरेशनानो नोंथांमोननि गथ' गथायानो बेखौ भुगिनांगोन दायनिगिरिया सोर जागोन नोंनो जागोन गोजोन्थों